हिन्दी मेथाइ रोजाबनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों बिक्रम दैमारिया। बिसायख'थिनि गेजेरावबो मेथाइ रोजाबनायनिफ्राय जानगाराव थायाखै बिक्रम दैमारिया। फिन आरोबाव हिन्दी सावथुननि मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होदों बिक्रम दैमारिया। फैगौ 9 एप्रिलाव खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय मेंनाय बानायखौ नागारनानै थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिंबाय थानायनि गेजेरावबो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव इस्लाम धोरोम सिबियारिफोरनि ईद फोरबो फालिनायनि लोब्बायै खुंनाय मोनसे हारिमु मोनाबिलि हाबाफारियाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेसेनगोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे दोंसे हिन्दी मेथाइ रोजाबनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों बिपिएफनि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। बेजों लोगोसेनो बे जायगायाव बिटिसि सरकारनिफ्राय इस्लाम धोरोम सिबियारिफोरनि थाखाय मस्जिद लुफुंनानै होनो खोथा होयो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। हिन्दी मेथाइ रोजाबनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों बिक्रम दैमारिया। बिसायख'थिनि गेजेरावबो मेथाइ रोजाबनायनिफ्राय जानगाराव थायाखै बिक्रम दैमारिया। फिन आरोबाव हिन्दी सावथुननि मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होदों बिक्रम दैमारिया। फैगौ 9 एप्रिलाव खुंजानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय मेंनाय बानायखौ नागारनानै थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिंबाय थानायनि गेजेरावबो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव इस्लाम धोरोम सिबियारिफोरनि ईद फोरबो फालिनायनि लोब्बायै खुंनाय मोनसे हारिमु मोनाबिलि हाबाफारियाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेसेनगोसा बिबुंथि लाखिनायजों लोगोसे दोंसे हिन्दी मेथाइ रोजाबनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होदों बिपिएफनि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि बिक्रम दैमारिया। बेजों लोगोसेनो बे जायगायाव बिटिसि सरकारनिफ्राय इस्लाम धोरोम सिबियारिफोरनि थाखाय मस्जिद लुफुंनानै होनो खोथा होयो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया।